Chini puilani school, hospital tai motha ongkha Nokhungsi. Nokhungni simisi sing sakang kau sana srenggrau. Romdi ama baba bai dada hanlai marau. Abono karei himna srengmarau, porina srengmarau, tomung samung tai tongrai darau. Abarau solot जों नखुंनि सिमिनो सोरङै फायग्राव हस्पिटाल हायाक्लाय सा खामनो तै साना थांक्लाबो पैलावो नखुंनि सिमिनि सेंग्राव गुलुम गोसा हामियासाया अंमा जरावो नगसि बखरक सेनै रिजाग्राव माइतुलु सापेगै खानजाग्राव ताइ दै गुदुंराव मुथुङै खानजाग्राव आबोनि उलसि ताइ हामसकलायानो हंग्लाय आजरासि सा खामनगत लांजागो मथानो तै साना थांक्लाबो जों नखुंगोनो पैला मथानि तंरायदा फोरोंजाग्राव रमदि मथानगो सुरिना रोजाबना ताइ गाव साना सकां नखुंगोसि पैला फोरोंजाग्राव आबोनि बागैनो नखुंखा सिनि पैलानि स्कुल हस्पिटाल ताइ मथा बुमांखा सिनि पैलानि फोरोंनाय हायाक्लाय टीचार खरकसा बुमा काहाम फोरोंमानि खरक रासा टीचार काहाम फोरोंमानि स्लाइफानो हामकुगु खरकसा बुमा फोरोंमानि आबोनो बोसाराव डाक्टिनो रोंना दकुगु हायनि बागै बुमानि बारजा अंखा बोसाना काहामा फोरोंनानि काहामक्लाय तैदुलनानि बेलायनो खिरखिर अंथाय एलेम बागो नायख्लाय जोंनुगु फोरोंमुं नैजिनैनि तांदगो जेरै बोसारावनो काहामा फोरोंदि आजाख्लाय जाक्रावैबो ब लामा करगलाक जों बोसाराव बहायनो बुमा बुफानि गाव खोना थाइक्लायो तमानि हिंक्लाय अ संसार सनो नायकलना बागै ब्रावनो काइटल सिनि बुमा बुफा सनामखा बुमा बुफा गोनां रावलाय बुफां साग्लम मा लेंलानाय राव हायजि ताइ बुमा बुफानि गावबाय हिमनाय रावलाय गिरिमुं गरै ख्लायै हिमै मानो एलेमबागो जों नुगै मानो इपिस रेमदगनि तांसानि जिमि तांथामो अ जेराय राव मा फानि गाव खोनादि आबो सुब्राय नायो निनि मा फानि गाव खोनादि अमनो पैला कारा गोनां दागेमा आ कारा हंक्लाय अमहाय आमो बायनो बेपागोनो निनि गाहाम अंगानो ताइ नों अ हावो दगै तङै मानानो बुफा हानजांनाय राव अंखा कायसा नगनि थंग्रा कायजाक हायाक्लाय बिल्डिं नगनि पिलार हाय बनि थंग्राक बायसि आ नग कसावै दङ बुफा अंनाय रावनि थंग्रागिया हंक्लाय आ नखुं डाक्टिनो बायनाय हायनो बोसा गोबांमा खालायना बागै जिमि नखुं ताखादि बोसाना तरिनानि लावरिनानि बरक खालाय तिसानानि आबो बुफा रावनिनो बारजा कतरकुक इपिस रेमदगनि तांब्रैया जों परिवै नायख्लाय नुगु अ बुफा हानजांनाय राव जेरै राव जले जागना तै ख्लायै ता खरायदि आबोनि स्लाय सुब्रायनाय मा हायनो ब्रावनो गाव खोनारिवै फोरोंमा बाय सोनामै तिसादि हामबाय काइटर जों जतनि नखुङो हामार कुप्लुं ख्लाय रिथों आमेन।